सेनाव क'क्राझार समस्तिनि मानाव गेदेर एमसिएलए बिथां मुनमुन ब्रह्मनि सायाव बेगरगाव इउपिपिएल ब्लकनि आफादगिरि बिथां बिजितगोरा बसुमतारिया जा ओंथि गैयि आनपार्लियामेन्टारि सोदोब बाहायदों बे बाहायनायखौ जोङो बड'लेण्ड फरायसा आफाद एबा बिएसइउनिफ्राय गोख्रों रावजों जों सोंखारियो। मानोना बिथां मुनमुन ब्रह्म बिथांखौ बेबायदि ओंथि गैयि एबा मिनिंलेस सोदोब आनपार्लियामेन्टारि वार्ड्स बाहायनानै बिथां बिजितगोरा बुंनाय सोदोबफोरा खालि मुनमुन ब्रह्म बिथांखौल' लाजि फोनांनाय जायाखै, बे समग्र आइजो माहारिखौनो लाजि फोनांनाय जादों होननानै जों सानो। मानोना बिथाङा बे समाव जोंनि बिटिसि काउन्सिलनि नायल' जाल' सासेल' एमसिएलए एबा आइजो एमसिएलए। जोंनि काउन्सिलनि सासेल' बे नायल' जाल' सासेल' आइजो एमसिएलएखौ बेबायदि आनपार्लियामेन्टारि एबा ओंथि गैयि सोदोब बाहायनानै बुंनायखौ जोङो बड'लेण्ड फरायसा आफादा माब्लाबाबो जोङो बेखौ सापर्ट होआ आरो बेखौ जोङो गोख्रों रावजों सोंखारियो। जोङो खौरां बिजोंफोराव नुदों दिनै एसे सिगां दहाय सानावहाय जोंना मानाव गेदेर एमसिएलए बिथां मुनमुन ब्रह्मआ क'क्राझार थानायावहाय केस फाइल खालामबाय आरो जों बेखौ बिएसइउनि फालनिफोरा क'क्राझार जिल्ला एडमिनिस्ट्रेसनखौ बिनि सायाव बिथां बिजितगोरानि सायाव थाबैनो आयेननि राहा लानांगौ होननानै जोङो बिएसइउ फालनिफ्राय जोङो खावलायो। बेजों लोगोसे जोङो जोंनि बिटिसि ओनसोलनि मोनफ्रोमबो दल संगठनफोरखौ एबा राजनीतिक हान्जाफोरखौ जाहाथे इयुनाव माब्लाबाबो आइजोफोरनि सायाव एबा खुनु दस्रा व्यक्तिनि सायाव बेबायदि आनपार्लियामेन्टारि एबा ओंथि गैयि सोदोब जाहाथे बाहाया, जों बेखौ बिएसइउ फालनिफ्राय जेखि राजनीति दोलोआनो जाया जों बेखौ खावलायहरबाय। मानोना राजनीतियाव दान्थे बिदान्थेया गोबां जायो, नाथाय जोङो जोंनि समाजाव बेफोरबायदि आनपार्लियामेन्टारि एबा ओंथि गैयि सोदोब बाहायनायखौ जोङो मालाबाबो गनाया आरो जों बेखौ समर्थन होआ। बेनिखायनो जोङो आरो खेबसेबाव जा बेगरगाव ब्लकनि आफादगिरि बिथां बिजितगोरा बसुमतारिया जोंनि सेनं क'क्राझार समस्तिनि बिथां एमसिएलए मुनमुन ब्रह्मनि सायाव जा आनपार्लियामेन्टारि एबा ओंथि गैयि सोदोब बाहायदों बिनि थाखाय बिथाङा निमाहा बिनांगौ आरो इयुनाव माब्लाबाबो रावबो मोनसेबो दोलोनिफ्राय बेफोरबायदि आनपार्लियामेन्टारि एबा ओंथि गैयि सोदोबखौ बाहायनाङा होननानै जों बिएसइउ फालनिफ्राय खावलायहरनाय थाबाय।